Likey. तेरे घर पर सनम चले आए, तू न आया तो हम चले आए. Likey. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. Likey. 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 Nang ba tho si na ya khai, nang ba tho si na ya khai. Likey. Likey. Ya, ar fैसा खातर गोमानानै दं नों बिमा फिसायनो फैलायबाय नामा नोङो हा थोद जानला मोनला जाथारलायबाय बेबादै जाला सिं सिं खालामथारो आंखौ जेरावबो जानला मोनलासो होनबावदों नोङो आंखौ बिदि बुंनो हानाय इसेबां साहस जाबाय नोंहा हा बे बिमा फिसाया होदों नोंनो साहसखौ बे बिमा फिसाय दाउलाया मा मुलि जाहोनानै मा बरायदों बियो मारै बरायदों बियो बे बिमाया बेनो मा जाहोदों बियो बे हिनजावखौ बरायनो हानाय मा होदों बियो थाखा थगायनानै जाग्रा बिमा फिसाय दाउलाया बोरो बेखौ फंसे सोबाथारना दाउलाखौ बिमा फिसायखौ जाथारलायबाय बेना लासिं सिंनो जेरावबो मान सनमाननि लेस जाजोबो बिनिजों मान सनमान लेस Likey. नोंथाङा दा दैयाव हमनानै माबायदि मोनदों लोमफा मोनदों होनना नुवाखैना अबे सियाव दङ अबे गयदाननि निउस नोंलाय मोखांदोलै Likey. बाक्सा उदालगुरि गिदिंना फैबाय बेसे दं दिलबरानि गिदिंनो हाला जाबाय मैना मैना बयनिबो खुगायाव रावबो बावा Likey. आं नोंनिनो हायना महराव गबलांबाय सोर दैखांबावनो आंखौ बे खैफोदनिफ्राय. Likey. आं नोंनिनो हायना महराव गबलांबाय सोर दैखांबावनो आंखौ बे खैफोदनिफ्राय. Likey. Watch the straw. 3, 2, 1. Whoa! Where'd he go? Where'd he go? Where'd he go? All the way. Whoa! What? Lord of Jesus! Lord of Jesus! No. Likey.